औ हेलौ अ आदा औ मानि नोंनि भिडिअ नुनानै बेयाव मुलि लायनानै किडनि स्टन जानाय दंमोन आरो बेखौ जानानै क्लियार जाबायथ' बेखौनो थेंक्स होनहरदां आदाखौ। ए आसा ओमफ्राय अबेनिफ्राय फंबाय? आङो माबानि आरो चिरांनिनो नाम्बार वान आमगुरि। अ आसा औ गल ब्लादारावबो एसे दंमोन नालाय मैला जमा ओमफ्राय किडनि स्टन जादोंमोन बेखौ जाना क्लियार जाजोब्बाय नालाय। दा जेबो दिस्टार्ब गैखाले क्लियार जाजोब्बाय ना? दिसटाबाथ' गैलामोन आदा ओहो। बेसेबांसो एम एम जादोंमोन एबार? एम एम आ 5.6 ना बेसेबांबा एम एम मोनलै आदा। बिदिनोमोन औ दाथ' गैला जाहैबाय ना? क्लियार जाबाय गैला आदा गैला। माबा औ सनाग्राफि खालामजाबावदों? सन'ग्राफि खालामनाय रिपर्टआव गैला जेबो मोनासै। ओमफ्राय नोंबो देहायाव प्रब्लेम मोनाखिसै होनबा ना? देहायावबो प्रब्लेम गैथ'ला आदा। ए दे मोजांनि बाथ्रा दे। माने बेखौनो आदानो खबर हरदां एसे। अ आसा मोजाङानो औ जादों। औ हेलौ औ माने सारनाव मुलि लायनानै जादोंमोन नालाय माने आंनाव किडनि स्टन जादोंमोन आरो ना फारनै साइदआवबो। अ आसा ओमफ्राय माने आंना दामाने रिजाल्टआ मोजां जादों आरो। अ खेमसे लायनो मास मोनसेयाव जायाखै माने मास मोनसे हाथाय खननै जानाय लगे लगे माने अन्थाइया माने निजेनो माने गजोबदों आरो ओंखारजोबदों। अ दा बेसेबांसो एम एम मोन इबा? ओरैनो माने मोनसेथिं लेफ्ट साइडथिं माबा 13 mm माने 6 औ आरो राइट फारसे माबा 10 mm 6.8। अ आसा ओमफ्राय दा गजोबबाय मोननैबो ने? अ गजोबबाय अ मोजांनि बाथ्रा दे बे। गजबनानै माने आं बिराद मोजां मोनबाय आरो ना नहलेथ' आं बुहुद फैसा गारबाय बुहुद नायबाय आं। माने उम ओमफ्राय आंनो निजेनो माने इउटुबाव नायनानै कन्टेक्ट खालामनानै थांनाय जादों आरो ना। अ आं आसा खेबनै थांनाय जादों सारनिसिम खुलुमबाय। बे रिपर्टआ नोंनि? बे आंनि रिपर्ट। बे आंनि रिपर्ट ना? कयदिन जाबाय नों मुलि जानाया? मुलि जानाया आं दा माने मास मोनसे कमप्लिट जाबाय आरो जानाया। मास मोनसे कमप्लिट जाबाय ना? रिपर्टखौ नाय हो। नोंनो आगोलाव 5.9 mm ओमफ्राय 4.3 mm मोननै दङमोन। किडनि स्टन लेफ्ट राइट। दा बे रिपर्ट नों गोदान बानायदों ना? गोदान दिनै माने आं नायनानै 27/9 एकदम कारेन्ट रिपर्ट दिनैनि रिपर्ट बे ना? दिनै रिपर्ट दिनै माने नायनानै लाबोबाय आरो। दा दंना गैया? दा माने आंथ' गैया बायदि मोनबाय दा। रिपर्टआव गैला? रिपर्टआव गैया। मोननैबो गैला? निजेनि देहायाबो माने गैयि बायदि खिन्थादों आरो। माने किडनि स्टननि थाखाय गिनाय खोथा गैया। आं रेकर्डिं खालामदों नोंखौ भिडिअ बानायदों। नोंनि मोननै दङमोन आगोलाव दा मोनसेबो गैला हो? मोननैबो माने हामबाय आरोखि किडनि स्टना ना? दा माने हामबाय आरो जोंना रिपर्टखौथ' खिन्थाबायानो दा। औ रिपर्टआव ओंखारबाय गैला दे। आरो आंबो निजेबो माने दा उसुबिदाखौ मोनाखिसै। दे नों भिडिअखौ बानायदों बेनि थाखाय नोंखौ धन्यबाद हरबाय आं। मानो थाखाय बेलेग मानसिबो नायनो हागौ ना नोंनि भिडिअखौ। दे थेंक इउ आदा दे। नोंनि एड्रेसा? ढेकियाजुलि मा गामि? नोंनि नामा? आगोलाव सप्तायाव कयथा डायलिसिस जागासिनो दं? सप्तायाव खननै जागासिनो। खननै? खननै। दा डायलिसिस बन्द जाबाय? दायो बन्द जानाया बिदिनो 12-13 दिन जाबाय। 12-13 दिन जाबाय ना? कमप्लिट बन्द जाबाय? औ कमप्लिट बन्द जाबाय। हामबायानो होनजायो दायो। जिखुनु असुबिदा मोनबाय नामा दा? असुबिदाथ' जेबो मोनाखै दायो। जेबो मोनाखै ना? दे थेंक इउ। नों भिडिअ बानायनायनि थाखाय थेंक इउ हरबाय आं। नोंखौ नायगोन हो भिडिअआव। आं हगारगोन बेखौ दे। दे थेंक इउ। बे रिपर्टआव नोंनि रिजाल्टआ नाय। सुगारबो गैला, ब्लाड इउरियाबो नर्मालाव फैबाय, किटिनाइन फुरा नर्माल फैबाय, इउरिक एसिडआबो नर्मालाव फैबाय। नंगौना नङा? बेखौसो खिन्थादो नों। आगोलाव आंनि आइया किडनिनि प्रब्लेम जादोंमोन आरो ओमफ्राय लिभाराबो गाज्रिमोन किडनियाबो मोननै दा बे सारनि मुलिखौ लांनानै जानानै मोजां जाबाय आरो